Genau. Iya. Kamu pengen jam jam nagus nama nenglah. Bihamjwni. Nagus mai kainnya lagi itu suka lawan nih menang. Ya jangan kan nggak main nih. Roleh, ini sandung ke sana Bihamjwni mukhang nanya lebihnya lebih di dulu hai kalau bung deh nengah. Pong sih bung. Tabung. Hello friends, good morning and welcome back to my another vlog. And this is your son Abdullah. Logofor dini yang दाख्लि बुंनाय बायदि मोनसे दुब्लिनि ब्लग लाबोनो नागिरदों ओमफ्राय दा नै थांनो ओंखारबाय आङो बङाइगावमोन दासो सफैदों न'आवहाय ओमफ्राय थांनि दुब्लियाव माबायदि जानानै दङ ओइ where What is it? where No, it is. where are you gone I like to say or what is such a name? ngunang abra Not sick. huh Not the plan. I'm name could know. yes Even know it. okay दा दुब्लियाव माइ गायनो थांगासिनो लोगोफोर हालेवनो एसे माबा माबि आलि खोलाबायनोहाय I know दा it. ओंखारबाय Oh, Nick India. hey okay नायलामोन लोगोफोर थांगासिनो दुब्लियाव एसे गोजान 1 किल'मिटारसो बारा जायो जोंनि दुब्लिया आं नै दा बागजों थांगोन बिदिब्ला थांबाय थानि लामा बेनो लोगोफोर नै ओमफ्राय बे जोंनि गिर्जा नुगासिनो दं दासो दा बेजों थांगासिनो दं नै फिल्डनि लामाजोंहाय ओइ चलो मावनो दांनो गोरोंजोबलै सिख्लाफोर मोनसिबायना ओरैनो बेरायगार जागारबायग्रासो साननो नामा नोंसोरलाय आंखौलाय नुजोबगोन र' दसे उनावहाय दुब्लियाव सफैग्रोथों र' आं होनदोंमोन 1 किल'मिटार बारा जायो होननानैहाय दा नै बेनो दुब्लिया लामायाबो एसे हाबगोन आङो सासे मानसिल' जानांगौ बरिया लामा बिदिब्ला बाइकखौहाय बेहायनो गालांनोसै ओमफ्रायो थांनि र' दुब्लियाव नैबे ट्रेक्टर गाबनायानो जों हालेवगासिनो दं दै बथलसे लानानै थांफिननोसै बथलसेल' दैयाबो दा सोरबाफोर बिल'रावबो मोननाय नङा ओरै थांनो दुब्लियावथ' लामा थाखाया नालाय हाग्रा ओरै फैबाय आं बोरै फैखो इन्टारेस्टिं जागोन बे ब्लगा एकदम नायनो दाबाव दानिफ्राय माबा स्किप दाखालाम ओमफ्राय नैबेनो बेखौनो एवजोबनानै दा गायगोन आरो इयाव ओंखाम जालाजोबबाय हनै खामलाफोरा आंनिया रुवाथिफोर दाहोनाफोर बसा मा आखाइ फावख्लामबाय थादों बिलाय थांगोरनि र' ओंखाम जाबोखागोन आं दुब्लियावसो ओंखाम जानो लुबैना फैखादों माने दुब्लियाव बोसोराव खेबसेल' ओंखाम जानाय जायोना मा गान दामदों अला नै ट्रेक्टर सालायनायाबो गान हेडफन सोलायनानैसो सालायो हेट तेरि लागा लाजिबावोलै नै सालायग्राया र' देखायनायखौ ओइ How are you? Oi, hनै सिनायदों सोरिया र' दा खिथागोन आं दा सिनाय नंथ'आ ओंखाम दंना गैला ओंखाम हा ओंखाम जानानै लाग्रोनि लोगोफोर ओरै वाथिफोर नङानो ओइ आसिगैहाय मोखां देखायनो लाजि खाला रुवाथि साइस नालाय माहाजोनफोरनि दा दुब्लिबारियावसो ना मोनजायो बिद' मोनजायो ओइ हमथा हगलै जेरा बे दुसि हमथा हगलै लायदो नै हमथानो थिनलाबो दानोसो हमनो हायो माइ गायग्राफ्रा सिख्लाफोर गोजाखारा मा थाङो सनालिलाय जाखांनानै सुरु जासिगोन आलि खोनायफ्राबो सासे गैयिखाय लाजि लादोंलै मानसिफ्रा ओंखाम
나갈래 그냥. 예. 둘리바로 좀 비슷한 사이라. 어디 자요 만치야? 둘리바로 비슷한 문제요. 어? 아, kalau di nama sungai bubu. Ja. Ona hola. Wah, sakai we. Hai, bo kau ha de no sini. Kenapa? Iya. Hai. Bisa tak? Bisa. Ngọc đủ nó cũng đủ là. Ở đây có đâu? Hả? Bữa đầu. Giờ cái đó có thế nào? Sau đó phá phổi mình nói làm gì nữa ra? Chắc không sao chứ? Ai bạn cứ ăn lùi củ này hái nè. Rồi. Ai nắm mình đi chụp sang hay? Là sao mà mình xí luôn con nữa? Gì? Chim xin nó ngả ra nó lùng mình đấy nhau. Nó một lo. Được. lấy bên này. Bảo có nó khỏi không bắt được chứ thấy ăn chả bục ha. Bên ra bro. Đây. Mà cái này là nó ăn được pin này. Orgo. Rồi. Phát bố cho em nó có giật này. Trời ơi, thấy được này hay. Rồi mà đọc lắm gì lên. Quay mình đâu vậy? Cái đầu nó rộn lại. Không được không chứ mình nào. Khổ đá là đầy chứ. Cái đầu chưa đâu. Khổ đá lấy đi. Không phải làm gì nào của chúng ta lại. Bihamjwni. Nào của谁? Siapa? Alia baru ngai nga. Ali bạn 그런 라브 금브라. 라브 này. ơi. 사실로. 에이, 미사라바지. 만시프네. 가면 보이네 두빌려와 있는 거야. 라브 가시노 왕. 오늘 마이 가이늘라이 투수고서 라브네면 왕. 해서 안 가는 거안 보이는 거. Mà chúng nó là khai mượn. ngỡ là nó rằng khám mà nó lên cái này thì sao có đầu chứ bây giờ Ra. 비마야부 시카라에 농래 가만히는 뭐 마오네요 나부 마와 하신 하지만 나오고 그러지 뭐 미샤면은 비함지가 나오다 어야야 비함지 나고 오시는 거 예? 비함지 나고 오세요 Cái chồng mà thằng đứa hơi 어디 가만히 못 나오고 오시나는 거 비함지 나올라 cái đừng có màu nào đừng là lấy màu nào lấy nào. 비함지 큰 나와나 싫어 이바르니 데이랑니 프라이 치기야 치와 너 거기 저 가만히 못 보려 거 밥민 부리는 거라 치와 Sao nó 이제 스파인 가만히 다 나고 봐봐 얘들아 가이느링아 너 옷 하나 돼, 옷 하나 돼. 안 왜 그래? 잠깐 나. 너거 타민 부리잖아. 비랏 비시양 비함적이야 막에다 부리나고라 부리잖아 그래. 그러니까 옷 한데. 머리 나왜 다 가는 거야? Hồi bà lý ra bà là xin này 예, 스피드상. 그 알리야 그래 거짓말고 보다 놔둬. 그래 실례 좀 치워. 디라리나 호키미라 오브랄라 그냥 가나고나 잘라놓으면 미치마 rol래 이디 산둥 거 선는 비함전이 뭐ข้างใน 루비나 루베디 둘리 할 콜로 붕되는 거 봉실로 붕 타붕 rol래 만스라 비함 시군즈 비에 마바 마는 시군즈 비함즈 둘리 바리용 이라는 거 정말 이거야 할리고 너로서 그야 너무 산을 너희 먹나 이거 어 딜레리 나오나 부 나이 누구에 타러만해 뭐가 하게 어이
lebih ni hai. Lebih. Fidi. Hei. Hoi dera bisaman. Hei. दसे रेस्ट लायो आलसिया दबना मानसिया एसे ओमफ्राय दान्दिसे लाइभ फैनाया माबा बिमाखौसो आंनिफ्राय सिख्लासिन नुयो होनबाय नै मा गबो नामा आयो नय थांदो नोंलाय लाखिदों बिहामजो गैजा मा गैजा खामानि मावहैदों नोंबो सलिखालिनि दुब्लियावहाय बिहामजो दंलासोना आराम माइ गायनायाव फैनायाव माइ गायनो फैनायावहाय ओंखाम संना दोननायसैमोन दा समबारनो दिनै मंगलबारसो मंगलबाराव समबारनो ओंखाम सङो सोरबा मंगलबारला जाया लांदो आं बेखौ लांनो हाया ओमफ्राय सिथो लाङाखौलाय ना बाइकजों नोंनाखौ हिमालयानजोंहाय आं गाखोनो हाया गाखोआ हिमालयानजों नोंनांगौ नोंखौ मानसिया इस्टेल'खा फेनियारावबो नोंखौ सोना लांनो हायो आङो जायखिया जा लोगोफोराव आं खामलाफोरखौ देखायनो थांगासिनो दं ओमफ्राय बिमानि फिसाजो दङ सासे मानसिया बिराद लाजियो साइस गैया ना मानसिया दा एसेलाबो खायदा खालामफानानै देखायगोन आरो बिमानि फिसाजोखौहाय थांदो नों थांदो सान्दुं गोसा साथा हमनानै थां लोमजाला माला सोरनाय नोंखौलाय बिहामजो गैया मा गैया साथाबा मोजां हमलां अखा दाजासै दाखाल लोमजानायनि मुलि लायनांदों दाखालिसो 16,000 हरनायावबो थांखो 15,000 बाय दाखाल 1,000सोबा 16,000 हरबाय माले गोले फुङावबो ना बिथ' जाहोलायनावसो दाखालिसो 15-16,000 सोनावबाय आङो गैबावलायनो फैसाया बेसेबां नांगौ बेफोरलाय मा बिफां बिलाइफोर खानाय बायदि जायो बियो लोगोफोर बे 2-3,000 थाखा हिसाब लाजालै बिमायानो डक्टर बिन जागारजोबसै मुलिसो थादोंनो दा आंखौ लोगो मोनाला ब्लक खालामना लांगोन आंखौ लोगो मोनाल' मोननाय फैसाया दुब्लि ओरैबो खारनो हागौ नालाय बे दुब्लियाव सोरबानो मा खिथा नोङोहाय फैसा थायो होननानैहाय गोदाव सोराव थांदो आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा सोमखोर मिथिंगा सारि माबारा खुसि बनाय दिन्थिबाय गास्लिमाबो नोंसाय गलायबाय दा खुसि बनै बाहाय जोबो देलाय ओरै आलसिया जाबोला रसा नांगोन मावनो दांनो रोंगौआ अनजालि नुवाखै दान्दैसिम मा खालामनो हायो जोंफोरबायदि हौवाखौ मोनब्ला खाफालां गेवबाय सानदोंलै सिख्लाफ्रा माहाय जेननो जोंलाय हाल खदाल ओरै दावो हाय खाथियाव देखायबाय बिदिजोंसो बिहामजो मोननायसो बायदि मोनबाय आं बिदि देखाय दुब्लियालाय 100 बिगानि बारा दंखायो हायालाय मानसिफोरनिखौबो देखायदिंसो मावहरायो बेखौ जों हिनजावखा दे जायनो बिहामजो जाफैयो नैबे नोंनि नामाव जाजोबगोन नांगौ फैदो बयबो ओंखारबोदो बड'लेण्ड रायजोआव गोमोबाय दे मा गोमोबाय फिसारा माबाय फिसारा गोमोबाय जागासिनो दं फिसार सिनायबाय खामानियाव नांथाबगासिनो दंना नोंसालाया बेल' हायो नोङो हा मोजां लांलाय एफासेल' लानाय नङा ख'नानै थालांबाय आंखौ मानसिफ्रा माबा बाइक सालायग्दाव आराम जाग्रा सानसै आंदि मा खालामो आं बेफोरखौ लाबोना इउटिउबावहाय लोगोफोर मा मिथिनो होनाय नंगौ नाङा दे नोंखौ होन
औ होनद्रा आवाज खोनाबाय नोंखौ औहाय ए जाबाय जाबाय आंनि बिसिबां मावथियासो मिथिगौ बोरै मा न'खौ सालायदों हाब्रुफोरखौ एसे फुनलाबायना लानांगौलै नै नोंसो नायबाय एसे फुनलाबायदेरना लानांगौ खामानि मावनायनि नङाला स्लिम स्लिमबा मावाखै सानोना दान्दोसे एवहैनि लोगोफोर आलि खोबाय एसे मेंबाय गोबाङैनो खोबाय खोनायालाय ओमफ्राय ओरैहाय बिसोन दङ नै बे बिसोनाबो बिफाखौ ओरै बाहोगासिनो दं अराय बेदलावा जोंनि मावना जाग्रानि फिसाफ्रा बेदलाव बायदिसिना गिग्रा नङालै आदै समबार बिहामजोजों बुलानो आखाइया मा जादों नंला नोंनिया बिहामजोजों बुलानो आखाइयानो बुदों नोंनि आदै समबारनो दानि जुगावहाय दुब्लिबारियावबो गारि मटरजों जिरायनो हायो लोगोफोर जुगा सोलायबायना ओमफ्राय दुब्लिबारियावहाय गारि मटरजोंसो बेरायसै लोगोफोर चलो लोगोफोर दा नै सानाव हटेलना बेयावनो दा माने गोदोनि एक्सपिरियेन्स दंखायो नालाय ओरै ड्राइभार दंखायो ओरैबा खास्ला माबानो हाला गारना खागोना बे मारै हमथायो गाव मिथिगौसोयो नायना लादो नांगोलखौ फाहायनि नै ओमफ्राय टु गियाराव दोनबाय नै दायो होसिगोन आदैनिखौ एसे दा नै एसे दस्रा खामानि मावखाबाय गारनोबायसो मोनो साफा मोनसेल'सै नै एवनोहाय ओमफ्राय दायो एसे ओरै बारलांनानै माइ गायनायाव थाङो आङो आलि खोनांगौ दंबावो नै दसे उनाव आलिखौ खोबावगोन दायो बिसोर मोननै मोनथामसो लानानै थांफिननोसै आं बेवहाय दा ओरैनो थांलाबो आखाइ गोजा थांलाबो दाय जागोन नालाय बिसोन मोनब्रै लानानै थगायनानै थांनायसै आरोखि आं नै खाथिथ' माबा दैनांगौना केमेरा दैनांगौ नङाला माथो खामानि मावनायखौ नुनोसो नायाखौलाय बिदिबो आरोखि अयथासार सान्दुं बारालै लोगोफोर दुंसिखादों दिनैहाय ओमफ्राय आं अखा हानायाव साबसिन मोनो खामानिखौ मावनोहाय अखा हाब्लाना खोमसि जायोना टाइम बेसेबां जादों जा जेबो थाल मोना आरोखि खामानिखौ बांद्राय मावब्रेनो नागिरलायलाङो ओमफ्राय दाबो अखा हायोलासे साबसिन जागौमोन सान्दुंजों माइया दासो गायनानै थांनाय नै लेहरायजोबलायलायखाबाय दसे माइ गायनायावहाय एसे जंखायलि खालाम प्लट खारनायसै आङो बेनिफ्रायहाय बारा थाजानायालाय हिनजावफोरसो हाब्रुफोरजों हमनो हागौ बारा थिग गैया बिसोरजोंहाय लोगोफोर मेंनाय देहाखौ लाना एसे जिरायदों रेस्ट लादों दा आं जिरायदों नै फांसे आदुमब्रि बिफां बिलाइ बेबो सेरें बेरें सायख्लुमानो खावसे सान्दुं नांफिनो खावसे सायख्लुम नाङो बेबायदि दंफां सिङाव जिरायनानै दं दुब्लिबारि गेजेराव ओमफ्राय सेंग्रा जिबननि दुब्लिबारि गेजेराव जिरायनानैहाय सिन्था खालामनाय दुखु दाहाखौ सोर बुजिनो जायानाखि सिन्था खालामदों बे मानसियाल' बुजिगोन आरोना
उफाय गैया खिन्थु साननांगौबो जायो सिन्था खालामनांगौबो जायो सम बोथोरखौ लानानैहाय थिग बिदिनो आंबो बे सान्दुं गोसायावहाय खर' हमनानै माखासे फिउचारखौ उन जिबनखौ एसे साननो गोनां जादों नोंथांमोना हमनो हाखाबाय जानो हागौ आंखौ बुजायनाङा दायो दसे थानानैहाय बे दुब्लिनिफ्राय आं बिदाय लागोन एसे खामानि दङ आं ओंखारलांसिगोन माइ गायग्राफ्रा गायबाय थागोन ओरै हालेवनायाथ' हालेवखांबाय दायो ट्रेक्टरजोंहाय दसेनो जोबो ओमफ्राय बिफाया सा लायनो थांदों बिमायाथ' ओंखाम संनो थांबाय दुब्लिनिफ्राय बिदाय लानायनि सिगां दसे आङो माइ गायनायखौ नोंथांमोननो देखायबावगोन माइआ बिथिं गायगासिनो दङ नै बिनानाव दङ ओमफ्राय माखासे खामानि मावग्राफोर गायगासिनो दङ जयैहाय दा सारिगिदिं दुब्लिबारि बे जोंनिया एसे गेजेर बायदि जादों नैबेवहाय ओरै फाथो दङ ओमफ्राय बेजों गायनो गोनां माखासे हा दंबावनाय बेफोरखौबो बे दैज्लां बोथोर एबा सम थानायावनो जोङो खामानिखौ मावना लानांगौ लोगोफोर हो बोसोरसेनि जानायखौ जों दैज्लां खनसेयावनो जोङो बुथुमना लानांगौ जायो मानो समा जोंखौ बेबायदिनो थिनो ना जों जुदि आलसिया जायोब्ला एबा जों बोथोरनि खामानिखौ जों बोथोरावनो मावनानै लायाब्ला नोंथांनि उदैनि थाखाय सोर खस्थ' खालामना होनो ना थिग बिदिनो जों सम थानायावनो खामानिखौ मावना लानांगौ बादियोलै बुरै बुरैसो थालांजोबमोन नै सिख्लाफ्रा माबायदिथो सिख्लाफ्रा बिसोरलाय रोङा मोनदों ओइ देन्जारसो हाब एरगोन र' मावखायो आं आखाइ गोलावनि दा बिसोनालाय मा गरलाबायोरा थानायनिया जायाखैयो माफोरजों बादिबावगोनसो आङो सिखायनो नागिरदों गोदोनिफ्राय गायबोबाय आङो दा लोगो मोनहैफिनो आं नुदों मा रोङा आंलाय आं मा रोङा आं मा रोङा एरायनायनि आंनि आखाइयाव हासार गोनांखा minum berapa? Piniran bahannya piniran kosong, mbak belum kan? Kata mana nih? Mau tunggu sih ya. Biday laथ'नायसै लोगोफोर बेनिफ्राय दा हिनजावफ्रा लाजिगोनलै आंजों गायस्लाबनो हानाय नङा नालाय बिसोरो आं स्पिडथिं गायो लोगोफोर आं दुब्लिनिफ्राय बिदाय लाना फैबाय ओमफ्राय दायो न'आव थांनोसै गायग्राफ्रा गायबावगोन दा बेलासियावबो गायबावगोन बेबायदि दैज्लां बोथोरावहाय बिमा बिफाखौबो एसे सहाय होनांगौ आरो ना बिदि फिसाला गिदिर थानायफोरा माने बिफाफोरा एसे सहाय मोनगोन आसा खालामो आरो फिसालाफोरल' नङा फिसाजोफोरनिसिमबो बिमाफोरा आसा थायो बेबायदिनो माबा मोनसे दैज्लांनि एबा दुब्लिनि खामानियाव हेफाजाब होगोन खोमा नैबेबायदि आसा खालामबाय थायो आरोखि दा बिमा बिफानि गोसोखौ बेबायदि सान्दुं गोसायाव गोजोन होनो हायोब्ला माबायदि गोजोननाय मोना बिमा बिफानि गोसोआवहाय दसे ओरैनो मावला मावलि मावबाय ओमफ्राय दा आं बिदाय लाबाय दुब्लिनिफ्राय दुब्लिनि ब्लगखौ आं गोबाव खालामनो सानाखै बेखिनियावनो आं फोजोबनो सानदों स' नोंथांमोना जायफ्रा नायबाय आंनि बे दिनैनि दुब्लिनि ब्लगखौ नायनायनि थाखायहाय नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच